मोजां न बयहाबो मोजां खबरा गासैबो गैजाल' जोङो हादारन इसोरजों गैया गोथां इसोरजोंसो दङ जों गोथाङै थानायखाय गोथां इसोरखौ बाख्नायनो जोङो एसेबां भाग्य ना बुहुद खाफाल गोनां जोङो बुहुद गेदेर बेफोर हायख'जों जोंनि जिबनाव फहराव फैदों आरो हायख'आ मोनसे बिराद गेदेर फहर आरो हायख' नङाब्ला जोंनि जिउआव लुखांजानायाबो गैया जों बेखौ बयबो मिथिगौ आरो बयबो साधारन भाबाव मोनाखै बेहाय माबा नङा माबा मोनसे माबा समस्या लानानैसो इसोरखौ नागिरना मोननाय नंगौना नङा नंगौ गतिके बेनो आरो जिथु घटनाया जिथु दा बुंनानै थांबाय आरो बहुद खोथा बेवहाय बहुद खोथा हाबनाय दं आरो बेनि गेजेरजों बेनो आरो आंनि आद्रा परिचया बेनो आङो बिमलखौथ' बयबो सिनायो औ आं बिमलनि बिब' आरो जोंहा प्रथमाव बिमलानो मोनग्रोदों न'खराव आरो बिमलनि उनाव आंनि फिसा हिन्जावा मोनदों आंनि फिसा हिन्जावनि उनावसो आं मोनदों बिराद डेन्जारमोन जोङो हिन्दु गुरा होनोब्ला जोंहा बांसिन हिन्दु होनोब्ला दा बिमलाथ' जथेस्थ' होनबाय हिसाबै जोंनि न'खरनि घटना काहिनिफोरखौथ' बुंबाय जानांगौ जोंना आइयाथ' देउदिनिसोमोन नङा होमबा आरो जोंनि आइया नायखांग्रा भबिष्यतबाणी खोथा बुंग्रा जालांबायमोन जोंनि बिमाया थिग बेबायदिनो बिनि गेजेरजों लास्टआव सासेया गंगा देबिया लांबाय सासेया शिवलिंगआ लांबाय एबार सासे लांबावगोन दानाथ' बिमला गिबाय हाब एबार आंनि फाला गोलैसिगोन बे खारखुमाबाय थाबाय न'आवनो थाला दाना बियो गिनानै दाना थिग बेबायदिनो बेनो आसरित इसोरनि मोनसे बेफोरबायदिनि गेजेरजों जों दिनैहाय मोदाय दावदैनिफ्राय बारग'नानै गोथां इसोरखौ बाख्नायनो गोथां इसोरजों थानो मोननाया बेसेबां खाफाल गोनां ना बेनिखायनो इसोरखौ हाजासे हामबाय होनो आरो बेनो आङो जोनोम जायगाया आंना जाहैबाय दाङारखुथि आरो आङो क'क्राझाराव हाबा जादोंमोन सिथागुरियाव आरो क'क्राझाराव आं बोसोरसेयानो थानाय जायाखै खोमा बाहेरा बिदिनो क्वार्टाराव थाबाय स्टेट बेंकआव मावोमोन आंनि हासबेन्डआ स्टेट बेंकआव बिदिनो मावनानै लास्टआव जों बकस सिंग्रायावमोन बिनिफ्राय आरो जोङो गुवाहाटियाव मालिगावआव जोबजासे साख्रि थाहैबाय थिग बेबायदिनो बिनि गेजेराव मालाबाबो सानाखैमोन दिनै आं जे सासे बिदि इसोरनि खामानि मावनांगौ बा मावगोन मालाबाबो सानथावना नङा आरो माखासे टेस्टिमनियानो आंखौ उन्दैनिफ्राय प्रमान होबोदों बेनो गतिके बेबायदिनि गेजेरजों दिनैहाय आंनि बोराया दिनै बहुद खस्थ'नि गेजेरजों देरबोनाय जे जायगायाव जोनोम जानायनि उनाव बिमा थैदों 7 बोसोरनि उनाव बिफा थैदों होमबा बिमा बिफा गैजायै न'खरा माबायदि आलाय सिलाय देरो नङा होमबा बिनि गेजेराव आंनि बोराया 12 बा 13 बोसोरनिफ्राय बियो 11 बोसोरनिफ्रायनो 12 बोसोरसिम थैगोबानाय जादोंमोन मोनसे समाव मोनसे न'खरावनो देरबाय हा हु बिसोरनो मावो दाङो बिसोरनावनो देरबाय आरोखि ओमफ्राय दा बेवहायनो 10 बिगा हाखौ बिसोरबो मावनानै मोनजायो आरो बिसोरखौ बेखौबो फेदेरबाय फोलावबाय लास्टआव थाङै थुङै बे थैगोबानाया गोदोनि दिनाव टिबि आरो केन्सार होनोबा बे मालाबाबो बासो गोदोनि दिनाव डक्टर अजा गैयामोन बे टिबि आरो केन्सारनि थाखाय दासो एभेलेबेल जाबायना दा केन्साराबो थांनानै दं दिनैसिमबो गावनि मोनजानांगौ देहासिम इसोराबो लाखिनानै दोननानै दं अनुग्रह होनानै ना अनुग्रहजों दिनै बा टिबि बेमाराथ' इजिसो होनजासै आजिखालि ना टिबि बेमारजोंबो बहुद माबानो खिन्थु बै समाव बिनि थाखाय जाग्रा लोंग्रायाबो एक्सट्रासोमोन जाग्रा लोंग्रा एक्सट्रा बिनि थोरसि लथाबो एक्सट्रामोन थिग बेबायदिनो बेखौ सनदेरगोन होननानै बेखौ बेलेग मोनसे रुमावसो दोनोमोन बिनि गेजेराव लास्टआव थाङै थुङै इसोरा ओरैबायदि मोनसे बेखौबो बियो आंनो फार्स्टआव बुङाखै लास्टआव जेब्लाना साख्रि जोबहां जाबाय जोबथारनोसै 3 बोसोर दंबावो साख्रिया अब्लाना बियो लासैनो आरो गुजुनायजों थैफैखानाय जाबाय माने गेजेराव बहुद गेप थाबाय माने आरो बियो मेट्रिक परिखा होनानैबो बेंकआव साख्रि मोनलायबाय स्टेट बेंकआव साख्रि मोनखांनायनि उनाव बियो मावबाय साख्रि माने हाबा खालामला होननानै थाबाय बियो बैसोआबो बारबाय हाबा खालामनायनि हाबा जाया माने खुमारैनो थागोन आरो आं दिनै हार्टनि मोनसे बेमार बायदि गावखौनो मोनसे सन्देह खालामनानै बियो हाबा खालामबाबो आं रायजो मोनजानाय नङा थिग बे मोनसे डाउट दंमोन गोसोआव अब्लाना इसोरनि परिकल्पना लास्टआव थाङै थुङै बहुद जन्त्रना
गथ'नि दानि सेंग्रा सिख्लाफोरखौ माखासे बुजायनो थाखायबो आंखौ टेस्टिमनि जानो थाखाय मोनसे जायगायाव आंखौ बिदिनो मोजां मोनलायनायमोन फार्स्टआव बिनि उनाव गारलायनाय जाबाय लास्टआव बिनि उनाव आरो बोरैबा बोरैबि जालायनानै खावनानै लांलायनाय जाबाय आरो बिनिफ्राय खावनानै लाबोफिनबाय जोंहा दा बोराया नै लास्टआव थाङै थुङै बेबायदिनो बहुद ना मानसिया दिनै जरा जन्म हाबा थैनाय बे मोनथाम बुस्थुखौ मालाय इसोरा बहा मोजां दाना हरखादों ना दा बेनि गेजेराव दा बेनो आरोखि आंनि जिबनाव उन्दैनिफ्राय 11 बोसोरनिफ्राय लानानै आंनि जिबनाव बहुद गेदेर गेदेर टेस्टिमनि जानानै फैनाय दं आं ओंखाम जाबाय थानायावनो आंनि आथिं सिङाव आंथ' खामफ्लाय जोंना गोदो बुहुद माहाजोनमोन नालाय दाह्रा फिसा फिसा बयबो दाह्रा फिसा फिसायावसो जिरायनानै ओंखाम जायो आबै आबौआ जयो आइ आफा ग्रिद जायो आं आरो आफानि खाथियाव जिरायो हदाय आंना ना बेदर जोबबाथाय आफाया हरग्राखाय रागा खराबाबा आंखौ अनोमोन आरोखि आफाया थेवबो ना बेदर जोबबाथाय आंहा थेन्थ'ग्रा हुदा दंमोन गब गब जानोसै ना बेदरखौ ओमफ्राय थेन्थ'नोसै बे हुदा दंमोन आरोखि गोदो ओमफ्राय दाना मा जाखो सानसेखालि लासैनो फैनानै आङो दाह्रायाव ज'आ खामफ्लाय मोनसे जयो खामफ्लाय मोनसेयाव दोनो आं ओंखामखौ ओमफ्राय दाना लासैनो फैनानै आंखौ जिबौआव फाननानै लाफैबाय आथिङाव ओमफ्राय आथिङाव साननानै लाबा दाना थेन्थ'ना थाबा दाना आफाया मानसिफ्रा दाहोनाखौ जाखांहांबाय माखासे दाना बुंबाय है फाग्लि जायाखै जा आखाइ सुदो होननानै बुंनो गुरलाब बाबदों दाना जिबौआ आंखौ फाननानै ख्रुब आथिङा एसे फाग जायोना जिरायबा आरो खेलें खेलें बिदि रानथें थें बे समाव ओमफ्राय दाना दै फाग्लि जायाबा जा आखाइ सुदो होननाय लोगो लोगो गुरलाब बाबदों दाना जिबौआबो आथिंखौ ख्रोब बोनानै ओरै जाबाय आरो हान्थुसिम बे हान्थुसिम ओरै जाबाय आरोखि दाना एकदम दाना जिबौ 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 होनो दाना आयै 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 आंनि फिसाखौ दासुसै आयै आंनि फिसाखौ दा नस्थ' दाखालामसै आयै आयै दाना आबै आबौआ होनबाय थोस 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 जाबाय लावगा मोन नै जिबौ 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 हाबाब हाबाब फाग्लि सिखार सिखार ओजों फानना लाबाय सिखारनो हाया खिथुथिं दाना आंखौ लासै बोखांबाय बोखांना दाना जि लो मावबाय दाना आयै नोंनो मा नांगौ हे आफा आंनि फिसाखौ दासौसै आंनि फिसाखौ दासौसै आयै हे आफा नोंनो मा नांगौ होसिगोन हे बिसौरि नोंनो मा नांगौ होगोन थोस थोस थांदो लासैनो गेवनानै बाख्रि सिङाव हाबबाय थ्रोब गोमोरबाय गैया बुथारबो मोनाखिसै थिग बेफोरबायदिनि गेजेरजों बहुद गेदेर मोनसे जिबनाव हासाखै जिबौआ खि सोरबा बे खुथि गोमा मोननायनि उनाव सौहालासिनो थागोन नामा बे मोनसे आथिङाव फानलायलायनानै लानानै जि माबाना थाबायना थिग बेबायदिनो बेफोरनिफ्राय लानानै जोंनि जिबनाव दिनैसिम आंनि सायाव दि इसोरा बिराद गेदेर मोनसे परिकल्पना दं आं बेखौ दा बिराद माने नोंसोरो एथि गनिसुआ आखिरबाद बोरलै होनदोंना नोंसोरो साननानै नायदो नोंसोरनि आसिरबादफ्रा बोरै फैगासिनो दं बे फोरजासिम आंथ' बे आसिरबादखौ साननानै फोजोबनोनो हाया आंनि बुंनांगौबा टेस्टिमनिया जिया टेस्टिमनि बहुद दं गतिके बेफोरबायदि बे बिदिनो बयहाबो मोनसे इसोरनि परिकल्पना थानायखाय जों दिनै गोथां ओंखायनो बे गोथां इसोरखौ जोङो बाख्नायनांगौ आरो बिनि सायाव जोंहा बेनो दा आंखौ लानानै इसोरा गुवाहाटि बायदि जायगायाव रुपनगराव मेडिकेल खाथियावसो लांबावबाय आंखौ मेडिकेल खाथियाव लाङो बिदिनो इसोरा मा इच्छा मेडिकेलाव बेसेबां जों प्रार्थना खालामनो थाङो मालाबा डक्टरफोरजों रायजायो मा खालामदों प्रे करते क्यों प्रे নহয় এইটো ঈশ্বৰৰ তাতে অলপমান প্ৰে কৰি পেলাই বেমাৰীটো সহায় বিচাৰিছে এইটো কাৰণে প্ৰাৰ্থনা কৰিবলৈ আহিছোঁ আমি সহায় নেকি বেছি দেৰি নকৰিব बारा गोबाव खालामो ना जालायथारसै थेवबो जों प्रार्थना खालामनानै फैयो मालाबा सिरि थाना खोनासंफैयो बुहुद बिभिन्न धरननि बेबायदिनो जों हन्मुखित जानांगोन आरो जाखानांखागौ दै आरो बेनो जाबाय ख्रिस्टाननि गुन गतिके ओरैनो साधारन नाम ख्रिस्टान जानानै जोंहा जेबो लाब गैया ओंखायनो जोङो इसोरखौ सन्तुष्ट खालामनोबा बिना বিশ্বাসেৰে তোমালোকে ঈশ্বৰক सन्तुष्ट কৰিব নোৱাৰা बिना বিশ্বাসেৰে ঈশ্বৰক सन्तुष्ट কৰা असाध्य ओंखायनो जोङो इसोरखौ एब्रिनि लिरनाय 11:6 बुंदोंना ओंखायनो बुंदों इसोरखौ नोंसोरो बिना ओरैनो सा इसोरखौ सन्तुष्ट खालामनो हाया ओंखायनो इसोरखौ जोङो जेरै इसोरा जोंखौ लाबाय अननानै आरो इसोरजों अननानै लाजानाय जिउखौ लानानै जों इसोरखौ माबोरै बाख्नायनांगौ प्रेज द लर्ड ओंखायनो बेनो आरो दा बेनि उनाव जोंहा रथिनिनि गेदेर मोनसे हायख'आ मेडिकेलाव फुरा मोनसे माबा जादों आरो बे मेडिकेलाव बहुद जोङो माबा प्रार्थना खालामनो थाङो गतिके जेब्लाना रथिनिया जेलाना बे सासे सुइपार न' सिबनो थांनायाव बे मानसिया नुनानै आरो बहुद मानसिखौनो बिदिनो लेंहरो बिसोरो न' सिबनाय नामाव थांदों बिसोरो खिन्थु बिसिनि टारगेटआ मा बायद'खौ लेंहरनांगौ प्रार्थना खालामनांगौ बिसिनि टारगेटआ बेल' सोरखौ बुंथावना सोरखौ बुंथावै सोरनि खाथि सोरखौ बुंबा माबायदि
माबागोन बेखौ इसोराबो माबाना होयो गतिके आं बिसोरखौ बुंखायो उदाय मुदाय नुबानो जे जोंनि बायदेवा प्रार्थना खालामगोन बे नङा नोंसोर खोथाखौ रायलायनानै माबायदि मोनदों माबायदि खोनासंथावना इसोरनि इच्छा दंना गैया बेखौ प्रार्थना खालामना लागोन दे आंखौ जानला मोनला लेंहरनानै दा माबा खालामनानै रायनानै दोनखायो आं जोंनि मानसिफोर बेयाव बुंदों मथिनि 17निफ्राय 18सिम फरायना होदो दे ना बर'नि जों बेखौ माबानि इसोरा हसाखै दिनै बेफोरबायदिनि गेजेराव COVID-19 दिनैहाय बेफोरबायदि जिथु घटना जानानै थांनायजों लोगोसे बे बोसोनादि जोंनि थाखाय बेसेबां रोखायै जोंखौ फोरमायनानै दोनखादों एसे अननानै फरायना होदो जोंहा 17निफ्राय 18सिम फरायदो 5नि मथिनि 5 अध्याय 17निफ्राय 18सिम आङो आयेन नङाब्ला नाबिफोरनि लिरनायखौ फोजोबनो फैबाय होननानै नोंसोरो आसान आं फोजोबनो फैयाखै आंथाय जाफुंहोनोसो फैदों मानोना नंथारगौ आं नोंसोरखौ होनो नख्रां आरो हाया गोमोरलाङागौमानि गासैबो जाजोबागौमानि मोनसे नङाब्ला दुइसिन हांखोआ आयेननिफ्राय गोमाथारनाय नङा ইয়াত কৈছে মই বিধান বা ভাওবাদীসকলৰ বাক্য বিনষ্ট কৰিবলৈ আহিলো বুলি নাভাবিবা মই বিনষ্ট কৰিবলৈ অহা নাই সিদ্ধ কৰিবলৈহে আহিলো আৰু কিয়নো তোমালোককৈ কম স্বৰ্গ আৰু পৃথিৱীৰ নুগুচে মানি আৰু সকলো সিদ্ধ নহয় মানি বিধান এটি একাক বা এক বিন্দু কোনোৰূপে লুপ্ত নহ'ব बेनो ओंखायनो बुंदों बेवहाय आसुरि धरणे ना ओंखायनो बुंदों মই বিধাन বা भावबादीসকলৰ बाक्য বিনষ্ট কৰিবলৈ আহিলো বুলি नाभाबिबा ओंखायनो बेहाय कुनु आङो बे माबाफोरखौ दिनै आङो नस्थ' खालामनो फैयाखै नोंसिनि आधा केसा ओरै थांनो ना ओरै फैनो ना ओरै फैनो हनै सोरबा माबा मोनसे खारलांलायबाय हनै बैयाव माबा ओंखारदों होननानै थाङो जोंनाथ' गुवाहाटियाव हिसाबै जाबाय थायोना हनै अन्थाइ गणेश मन्दिर ओंखारदों होनना गाइखेर लुला होयो गेलेबाल' गाइखेर दैया लोङो गणेशआ दै गाइखेर लोंबाय होनलाबायो थिग बेबायदिनो ना बिनि गेजेराव दा बेखौनो बुंदों दा बेयो इसोरनि बोसोनफोरखौ दा बेफोरबायदिखायनो बियो पृथिबीखौ दानायनि उनाव संसारनि मानसिफ्रा दिनै बेफोरबायदि गोदाव सोराव जानायफोरखौ मोजां राइट जिथु लामाखौ राइट डिसिसनखौ जेखौ मानसिफोरखौ होनो थाखाय लानो थाखाय इसोरा दे गावनो सोरगोनिफ्राय फैनानै पितृया फिसालाखौ फाथायहरनानै पबित्र आत्मा पितृ पुत्र पबित्र आत्मा मोनथाम बुस्थु एक जानानै इसोरा दिनै मानसि महरै मरियमनि उदैयाव जोनोम जानायखौ जों बयबो मिन्थिगौ गतिके बेनो दा बेखौनो बुंदों ओंखायनो दा बेफोरखौ आङो नोंसोरखौ जि नस्थ' खालामनो फैदों बेखौ दा सान मानो होनोबा आङो बिनस्थ' কৰিবলৈ अहा नाय आं नस्थ' खालामनो फैयाखै आङो हिद्ध खालामनोसो फैदों हिद्ध खालामनोसो फैदों आरो मानो होनोबा बे पृथिबीनि गासैबो जिथु बाक्यआव लिरबाय इसोरनि बोसोनाव जिथु बाथ्राफोरखौ लिरबाय बेवहाय मा बुंदों आखार ऐखार बिन्दुआलाय फिसासो नङा होमबा बिन्दुबो मालाबाबो गोमोरनाय नङा होनदोंना एक बिन्दु कुनुरूपे लुप्त নহ'ব ओंखायनो कुनुदिन बिन्दुआबो मालाबाबो हुगार जानाय नङा गोमालांनाय नङा मानो होनबा इसोरनि बाथ्रा बोसोनफ्रा बे बोसोनाव बुंनाय बायदि दा जाबोगासिनो दङ आरो जाबोखागोन जोंहा बे रेडि जानांगौ जोंनि ख्रिस्टान मानसिफ्रा रेडि जानायजों लोगोसे संसारनि मानसिफोरखौ जोंहा बासायनांगौआ बयहाबो मोनसे दायित्व दंना गैया बयहाबो दायित्व दं ओंखायनो बेनिखायनो दिनै जे बहुद दिनै मानसिफोरनि जिबनाव जिथु समस्याजों जानानै दं COVID-19 दिनै मा जादों अब्ला गुवाहाटियाव जोंथ' प्रथम गुवाहाटियाव जेब्लाना आङो मालाबाबो सानाखैमोन गुवाहाटियाव दिनै जे आंखौ लानानै जे मोनसे गेदेर मोनसे परिकल्पना दं दा बेनि गेजेराव बेबायदि गेदेर हायख'फ्रा आसुरित थैनाय गथ'आ गारिनिफ्राय लाबोनानै थैखाथारनाय गथ'खौ
गारियाव प्रार्थना खालामनानै हरनाय लोगो लोगो नार्सआ खिथानाय लोगो लोगो नेम केयारनिफ्राय बेवहायबो मोनसे मरिगावनि बिराद गिदिर मोनसे बे हायख' बेयावबो मोनसे आसरित मा होनो लाजारस नाम दोनदों बेखौ लाजारस दा थिग बेबायदिनो माने बे गथ'आ सानबानि उनाव थांखांनाय बेखौबो आसरित आइसिइउआव दोननानै बे गथ'नि जिबना माबायदि बासायजानायखौ मोनदों थिग बेबायदिनो बहुद खामानि मावनो जानो हमबाय लास्टआव थाङै थुङै लकडाउना फैबाय लकडाउन फैनायनि उनाव आरो जोंहा जितु जे जायगायाव रुपनगराव आङो दा गिर्जा इसोरनि परिकल्पना थानाय बायदि जानाय बे गिर्जायाव गामि आरो रुपनगर एरियायाव गावबुराफ्रा गामिनि मानसिफ्रा बहुत फैनो हमबाय बे जायगायाव प्रथम मोनसे न'खराव सानजा सोनाब सा खोला ओरैबायदि न'खरब्रैखौ आसरित गेदेर गेदेर हायख' इसोरा मावनानै लाग्रोबाय आंनि जगैदि बै जायगायाव थांनि सहैनिनो आगोलनो माने बिसोरखौ ओरैबायदि खामानि मावनानै लाग्रोबाय बिसोर थांनाय गिर्जाया मोनसे फिसा बारा नङामोन बेयावनो थुम थुम बिराद मानसि जाखायोमोन थिग आंनि न'आवनो इसोरनि गृहखौ आङो हगारनानै होदोंमोन थिग बेबायदिनो बिनि गेजेराव संसाराव थानायावनो आंनो गुवाहाटियाव मोननै जायगायाव हा होदोंमोन मोननै जायगायाव हा होदोंमोन दा हकि स्टेडियाम जितु जायो बेवहाय बे स्टेडियामथिंजाय मोनसे बिराद माबा दंमोन आरो मोनसे जायगायाव नै बिसोर थांनो मोननाय बे जायगायाव बिनि उनाव बे मोननैखौ लाखिनानै दोनबाय जि इसोरखौ मोनैयावनो इसोरखौ मोनखाना बे मोननै जायगाखौ 1.5 लाखनि 2.5 लाखनि हाखौ 2.5 लाखनि हाखौ 30 लाखआव फानबाय ओरै 2 लाख जानो 4,000 खम बेखौ 20 लाखनि फानबाय आरो बे मोननैखौ फाननानै मोनसे जायगायाव दा गेदेर मोनसे इसोरनि गृह जाबाय प्रेज द लर्ड दा थिग बेबायदिनो दा रुपनगराव ओरैबायदि माबा जानो हमबाय दाना प्रथम जि न'खरा बे न'खरखौ जुदि इसोरा लायामोनब्ला आं बे जायगायाव सहसै इसोरनि बाइकखौ प्रसार खालामहैनो हाया माने डेन्जार बियो मस्त महारानि माने रुपनगराव बिनिनो दखाना बांसिन सम्पतिया धेर दङ फिसाला सासेल' बोराया थैबाय थिग लास्टआव थाङै बे गथ'आ 4 बोसोर फाग्ला न' सिङाव थाबाय थायो ओंखारा लास्टआव थाङै बे 4 बोसोर फाग्लानिसिम जोंखौ थिनहरनो थाखाय माबा मोनसे लामा नांलायबाय इसोरा दाना सासे मानसिया होनबाय अ बायद' बे लामाया हान्थुसे दै जायो बे लामानि थाखाय थाबायबा सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय बिनि थ्रयैदि थाङोब्ला गावबुरानाव सैलायना थाङोबा बे हा खोनायनि माबा मोनगोन सासे देवानि टाइप बे गथ'आ फैना होनफैबाय ए होमबालाय दे होमबालाय गावबुरानाव जे लेखाखौ लाबोजोब्बाय बियो फर्म सम माबा माबि लाबोना दाना गावबुरानि सहिनांगौ लायनो थांबा दाना गावबुरानि सहि लायनो थांबा दाना आंनि फिसालाजों फरायफायो बिनि फिसालाया बे जायनि न'खरजों लामाजों थांगोन दाना बिनि उनाव थास' आथिं सायगासिनो बे गोजौनि बिल्डिंनिफ्राय ओमफ्राय आं जों साब्रै थांदों जोंहा दा मेनेजारनि हिनजाव आं एखेलगे थांदों ओमफ्राय दाना बिनि उनावनो ओइ आब' होनदों ओइ सोर जाखो जादों आं माबाहाय रनजिता होनदों रनजिता सोर रनजिता आं हारप्लिस बिमा ए फै जाबाय र' नै गावबुरानाव फैदों होननानै जों खाम माबाना गावबुरानिफ्राय फैबा हाबगोन गावबुरानाव जों बे सहिलायनाय आरो हादारनसो ओरैनो टारगेटआ नै बिस्रासो लास्टआव थाङै थुङै नै लानानै फैनानै हाबनाय लोगो बाबा मा फरायखो आंनाथ' फिसालायाथ' कलेज फरायगासिनो बिना फिसालाया मा फरायखो अ दाना खिथानो हाया आयु मानसिफोर खोथाबो थुवाखै माबा जाबाय नामा नोंना बोराया होनदों ओमफ्राय होनदों नों आबो जों खृष्टान जाबाय होनदों ए मानोबा खृष्टान जालाबायखो ओमफ्राय दाना जाबाय बिदिनो इसोरा लेंबाय ए माबा माबि बिदिनो खोथाया सुरु जालांनायनि उनाव दाना लासैनो गावनो जाबाय नै आंना फिसालाया जानानै दं बिदि जाबाय ओजों अजा बेजाजोंनो बेंग्लिखाबाय मानसिया लास्टआव थाङै थुङै फिसालायाथ' बा डेन्जार जि सानसे उन्दुयो माने हरसे कम्पिउटाराव माबा गेलेयो फाग्ला जानाय बायदि फाग्ला जाखानाय आरो गथ'आ ओमफ्राय दाना बेनि उनाव मा खालामगोन उफाय गैया हाब बेबायदिसो बै बाहेरासो गावबुरानाव लायनाया जेबो खामानिबो जाखायाखि जेबो माबायाखि प्रभु प्रार्थना खालामनो अब्लानो बे समावनो बे गथ'आ बहा थायो लेंहरनो फैगोन ना फैया गिनानै थाबाय बिमा बाबु माथो सिंह बायदि नेरखाबाय प्रार्थना खालामनानै लाबाय जों लास्टआव थाङै थुङै बाबु हारकुलिसनि बिमा फैदों नोंखौ लेंहरदों बाबा बेसे गेदेर देरखो नायनो लुबैदों दिपक होननानै लासै गाबज्रिदों दाना गेलदेब थाबायना फैनानै दाना जोंखौ नायाबासिनो टिभिनि सियारखौ ज्रद बोनानै आथिं थिखोनानै जनानै आखाइफोर लानानै दाब बुनानै लाबाय खावलायखौ लानानै टिभिखौ होबाय जिनो जोंथ' उनाव नालाय थिखोना प्रार्थना खालामबाय जों सैताननो दिनै खारनो नङा दिनै गैलानो बे न'आव होननानै
खिथुथिं थिखोनाखाय मा प्रार्थना खालामनायदों दाना जि खरा सिबिबाय जेसेबां खरायै जाबाय जि मोजां जाबाय प्रार्थना खालामनो थिखोना सैथान ओंखारबाय जोङो लास्टआव थांहैदोङै लासैनो दिप बाबा एसे लासै होदो लासै होनानै लासै बे बहा उन्दुयो होननानै सोंबाय बिमाखौ बिथोराव हाबनानै दरखौ फांनानै लानानै हान्थु फरायनानै बिसिनाखौ दांनानै बे माखौ लागायो बोरो थावालाय थावखौ दैखौ थिगसे प्रार्थना खालामबाय आसरित मिराकेल हरसेयावनो फरमान मोनबाय बिनि उनावनो जिसुखौ मोनबाय बे थांबाय बिनि उनाव दाना बिस्रानोसै दखानाव सासे 5 बोसोर बबा दाना बे गथ'खौ दाना थांना बुंसै बे दखानाव गाहागा दखान होनाय दंना लाइन लाइन बे थांबाय थायो बेलासियाव दाना थांबा नै बै आंहा बिनानाव सासे दङ नोंना फिसालाया रायज्लायनो रोंगोन लां बैयाव होननानै खिथाबाय दाना ए दै लांफा थाव लांफा होननानै खिथाबाय नालाय दै थाव लानानै थांबाय बियो थांबा दाना आंखौ बायद' जाहैबाय थांनानै बायद' बै बायद'आ नोंनाव जारियो होननानै थिनहरदों होमबा दा बायद'आ जारियो ना फै जिरायफैदो ओमफ्राय जारिया प्रार्थनासो खालामो जों अजाफ्रासो जारियो नालाय जों जारिया प्रार्थनासो खालामो ए रोङा नालाय जाबाय आरो नाजानो जे बहा जिरायबाय दाना बियो आङो जेला बाइबेलखौ लानानै फैयो होमबा বাইদেউ কিমান দেৰি হ'ব কিবা কাম আছে নেকি নাই ভাত বনাব লাগে হয় নেকি ভাতটো ডেইলি খাই আছে সদায় খাই আছে ভাত পিছত কি বনোৱা মানুহ নাই নাই আমাৰ এওঁ কামৰ পৰা আহিলে এতিয়াই বিচাৰিব হয় নেকি আজি সময় নাই যদি আজি যাওক दिनै समाय गैयाबा दिनै थांदो होनबालाय सम लानानै फैदो होनबाय आं थांफिननो थिनबाय आरोखि आं दाना बिनि उनाव হ'ব दे बायद' হ'ব दे मैं किबा এটা কম दे जाबाय आरो माबा मोनसे बुंसिगोन दे आं आচ্ছা दे आচ্ছা बे गथ'आ रायज्लायनो रोङा खय बोसोर जाखो 5 बोसोर बाबा কি नाम रायज्लायनो रोङा दाना बिनि उनाव आচ্ছা होनबाथ' फिसाखौ 9 मास उदैयाव लानानै जोनोम होखांनानै 5 बोसोराव मा होननायखौ जुदि खोनायाबा फिसा खानाय मा मिनिं थागोन नंगौ थिगसे बुंबाय 8टा बाजाराव फैदों 11टा जाबाय दाना गावबो सिखारनो रोंला आंहाबो ओमफ्राय एसेयावनो फोजोबबाय बे थालांनि गला ओमफ्राय दाना 11टासिम जानानै दाना बेखौ सालायखौ थाव लानानै बहननानै सालायखौ क्रुस लागायबाय आं बिमाखौ हमना प्रार्थना खालामबाय ओरैबायदि आत्मायाव खामानि मावबाय थिगसे भग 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 गाबबाय बिमाया ओरैबायदि गाबबाय बिमाया हसि हसि गाबबाय दाना फिसाला माबा खालामनानै दाना बिनि उनाव प्रार्थना खालामखांनानै दाना आंखौ खुलुमबाय बायदेव एकदम आं दहाय बुंनायखौ गाज्रि दामोनसै जाबाय आरो ओमफ्राय ना मोना मानो मोननो ओमफ्राय दाना बिनि उनाव बे थावखौ एसे गोदोनायाव फुननानै होबाय था माबागोन इसोरा निस्सय थाबोंगोन गतिके बिनि उनाव दैखौबो लोंहोदो न'आवबो बिसनाखौ सारलादो प्रसादफोरखौ दाहोदे होननानै बादा होबाय बे गथ'नो प्रसादखौ दाहोदो दे बिदिनो फोरोंबाय थांबाय रायज्लायलाङाखै आरोखि बियो थांनानै दाना न'आव सहैनाय लोगो लोगोनो मा जिथि हाँ बाबा তুমি কোথা কৈছা কি এয়া জিथि दाना हरावथ' फैफिननो गोसो माबा फैफिननो लुबैयाबो हाला हर जाबाय बोरै थांबावनो दाना अखानायै थांनानै बुंहैनो थाखाय माबाबाय दाना बे दिना आंना बोराया मा जाबाय ओइ थांदो नाया ओंखारबाय होनदां बे ना जोंख्लाब फिसा फिसाखौ जि मोजां मोनो आं बोराया दानो बे नाया फैबाथाय लगालग जोबो माबा थांदो होननानै फुङावनो आंखौ थिनहरबाय थायो दाना मा ना फैनांगौ जाखो मारै एथ' फुङाव थिनहरलाबाय थाखोना रागाबो जोंबाय आं हाला आं बे बोरायखौ होननानै खेबसे नङा खेबनै थिननायनि थांबाय आं थांबा दाना बेयो दै थिखोगासिनो दं बारा नङा जोंनि न'खरनि बारनानै बे न'आनो आरोखि बे गथ'आ दाना बिमाया दै खावबाय थानायावनो दाना नुनानै बायद' र' दैखौ थाब दोननानै काना होबा मोर लरा तो कथा पातिले जाबाय आरो आंनि फिसाला खोथा रायलायबाय जाबाय हा गिर्जायाव फै गिर्जायाव टेस्टिमनि हैनांगोन गतिके खबरदार बिदि नङा ओंखायनो इसोरा नुदों माबायदि खामानि मावो नोंखौ आं फोथायथारबाय थिग बेबायदिनो बिराद मोजां मोनबाय दाना गिर्जायावबो फैबाय दुनिया गिर्जानि मानसिफोर बयबो नुजोब्बाय हाइकखौ होबाय गथ'आ रायलायबाय स्कुलाव थांबाय नै देग्लाय मेट्रिक होलायबावबायसो होनदों 9 माबा मेट्रिक होबाय जानांगौ आरोखि थिग बेबायदिनो दाना लास्टआव गिर्जायाव थांबाय थाग्रा जाबाय दाना नै दाना बेथ' सबजि दखान होयो
दाना नोंथ' खृष्टान जाबा नोंनाव रावबो सबजि बायला मा जागोन दाना नै दाना खोथायाथ' बेलेग जालांबाय दाना नै दाना बहा दाना गिर्जायाव दाना ओइ जनालि नों ओंखारबाय गोसोआव दं आं थाङाबाबो गोसोआव दं नै मानसिफ्रा माबा माबा होनदों माबा माबि जाबाय आयो फै आंनाव खेबसे रायज्लायनो फै दाना लेंहरबाय आङो थांखासै दिनैसिमबो थाङाखै बियो दाना थाङै थुङै नै बिनि उनाव गथ'आ दा जि मोजां रायज्लायबाय रुपनगरनि मानसिया नुजोब्बाय हामबाय गिर्जायाव मानो थांनांगौ गावबुराबो थांनानै बादा हैबाय लास्टआव बादा हैग्राफ्रा लास्टआव दाना न'खरै रुपनगरा गासैबो लाइन लानो हमबाय बेलासिबाथाय लाइन फैयो थिग बेबायदिनो आसरि इसोरा खामानि मावबाय मानसिफ्रा बहुद मोजां मोनजोब्बाय लास्टआव थांसै बयखौबो न'खर थांनानै गावबुराया बादा हैबाय बादा हैनाय लोगो लोगोनो दाना उपाय गैया लासैनो गावबुराया दाना केन्सार जाबाय केन्सार जानाय लोगो लोगो लास्टआव आंनो सासे मानसिया खिथाफैबाय आन्टि गावबुराया केन्सार जादों हा गावबुरा केन्सार जादों थांनो नामा आन्टि नायनो बहुद मानसिफोर नायलायगासिनो दं जाबाय आंखौ मा होनगोन दामा नायजागोन होनबाय आं ओमफ्राय दाना थेवबो थांबाय आं बे अनन्त जिबन खालामनो थांबाय ओमफ्राय दाना थांनानै दाना लासैनो हिन्जावआथ' आंखौ नुनाय लोगो लोगो ओंखारबोगासिनो ओमफ्राय गावबुराया सानदों आं माबा लेखा लायनो थांनो सानदों आंखौ माबाफोर सहिथो लायनो थांनो सानदों दाना लासै दादा होननानै दाना आङो मा खबर जादों नाय दादा नोंखौ लोमजानाय खोनानायखौ नायफैदों ओमफ्राय ओइ उन्दुनो हाया मानो हाया बायदिसिना दादा बेमाराथ' धर्मनि खोथा थाया गतिके बेमारा हामनांगौ जायखि जेखि धर्मजों जाया मानो नोंनि हामजानायखौ नांगौ ना आदा औ आदसा होमबालाय इसोरनि नामाव जों प्रार्थना खालामनो हागोन जों ओमफ्राय औ नों खालामबानो जाबाय प्रश्न खालामहोआखिसै आरो नों खालामबानो जाबाय हराव जै गुजुबाय बे थानो हाया ओंखामबो जानो हाला केन्सारा बारा जाबाय लास्टआव थाङै बे लेखाखौ होलांबाय हराव उन्दुनो हायाबा बेखौ माबागोन ओमफ्राय एकमात्र आफा इसोर आंनि हांखौ होनानै लाखिग्रा इसोर बिदिनो हहसे फोरोंलांबाय आं बेखौ हहसे फोरोंलांनानै दाना बियो गाबज्रिनो हमबाय हमनाय लोगो लोगोनो लास्टआव आङो आरो फन नाम्बार लाना थांबाय आं फनाव आं आर'ज खालामना हरगोन आदा होननानै फनाव आर'ज खालामना हरबाय आं हरनाय लोगो लोगो बेयो खुब मोजां मोनबाय लास्टआव थांबाय दादा नों मा जानो माबा जानो लुबैदों नामा ओमफ्राय दाना लुबैनायाथ' लुबैदों मा बहा मोननो मा जानो नों मा लाबोयो ना मागुर एकदम नागिरै माथाम ना मागुर बेबो माथामल' मोनबोबाय आरो मागुर जि गिदिर गिदिर चाइनिस नङा लकेल लाबो नागिर लाबोनानै दालिजों मुग दालिजों जि मोजां संना हरबाय आं थालिर मैखुनखौ एवनानै ओमफ्राय बिदिनो माबानानै फाथाय हरबाय आं टिफिनखौ गारबोनानै लानानै फैफिननानै जानानै बिराद मोजां मोनबाय लास्टआव थाङै ओरैबायदि जानानै मोजां मोननानै फन खालामहरबाय आंखौ हाब धन्यबाद दे बन्थि दादा नों अननानै फैना जोंनाव जानानै बियो मोजां मोननानै गावनो अखानाव साथा लायै जोंनाव फैनानै एकदम जि मोजां प्रार्थना खालामनानै हरबाय आं जि मोजां मोनबाय नै लासैनो केन्सारा हामनो हमबाय लास्टआव थांदों सनिबाराव फास्टिं प्रेयार जायोना मिथिगौ सनिबाराव फैबाय जोंना प्रत्येक सनिबाराव सप्तायाव फास्टिं प्रेयार जायो जों उपबास प्रार्थना जायो दाना बियो थिग फैबाय बे सनिबाराव थिग गिर्जा टाइमावनो फैनाय लोगो लोगो बेखौ सिगाङाव जिरायनानै आर'नाइ गानहोनानै जों वेलकाम खालामनाय लोगो लोगोनो लास्टआव जि मोजां खोनासंबाय जोब्बाय खिसिरि संदोंमोन बिदिना खिसिरिबो जाफालायबाय दाना आंखौ जि बिलेक बुंबाय नों बायदि महिला साथामसो थानायमोनब्ला आरो बहुद मोजां जागौमोन होननानै गावबुराया बिराद आफसुस खालामबाय ओमफ्राय दादा हाब बहा बोरै बिदि मोनखो नोंलाय बोरै बिदि रोंखो नोंलाय आदा इसोरा मानसिखौ गावनि हाबा बेफोरबायदि जब्रा जन्थायाव थानायफोरखौ बोखांनो थाखाय इसोरा बेबायदिनो आंखौ लाबाय होननानै दा बिनि गेजेराव बियो आसरित जाबाय बे दिननिफ्राय गावबुराया दिनैसिमबो दङ प्रेज द लर्ड हामनाया बयबो मोनबाय ओंखायनो बेनो दा जोंनि इसोरनि बुंनाय बोसोनफ्रा मालाबाबो जे हैफाल जाया आखार ऐखारबो सिन्दु बिन्दुआबो हैफाल जानाय नङा आरो बे इसोरनि बोसोन बायदि जों खारोबा खुनु जोंहा गिनांगौ गैया बा खुनु जोङो दिनै बिपदाबो जोंनि खाथियाव फैनो हाया बेयो बहुद अजुत हाजार मानसि जोंनि मेगनावनो नस्थ' जानाय नुगोन खिन्थु बियो जोंनि खाथियाव फैनाय नङा होनदों प्रेज द लर्ड बेखायनो जोंनि बिसासा माबायदि जानांगोन माबायदि गोख्रों जानांगोन बेखायनो कभिड-19 जेथिया होमब्लालाय बे समाव माथो खालामगोन थांनोबो हाला रावबो फैनोबो हाला गिर्जा न'आबो बन्द' जाबाय अब्ला बे गिर्जा न' बन्द' जानाय लोगो लोगो मा खालामगोन दालाय दाना लास्टआव थाङै मा खालामनो नै आंथ' हा सिमाखौबो सिनायाहाय दासिमबो एथ' बोसोर थाबाय आङो दासिमबो हा सिमाखौ सिनाया खालि आङो बे बाउन्डारिखौल' मिथिगौ बाउन्डारिया बेनिफ्राय बैसिम आरो बेवहाय इसोराबो मा खालामदों इसोरनि टेकनिकआथ' बेलेग ना
मोदायफ्राबोथ' इसोरखौनोथ' गिखायो नालाय उपाय गैया बे बारियाव दाना भुतबो हगारनानै दोनखादों मालाय इसोरा ओंखायनो रावबो बे बारिखौ दखल खालामनो हाखायाखै बहुद बोसोर गोलैना दङ सोरबाफोर मोदाय हमोबा बे बारियाव थांखायो सोरखौबा मोदाय हमदोंबा बे बारियाव थांखायो जोंनि बारिया ओमफ्राय बे जोंनि बारियाव मोदाय दं होनना बयबो मिथिखागौ ओंखायनो बे मोदाय हमनाय मानसिफ्रा जोंनि बारियाव थाङो ओमफ्राय दाना थाङै थुङै बेफोरबायदिनो जाबाय दाना लास्टआव ओरैबायदि दाना आङो गायग्रा हाखौथ' सिनायखाया होमबालाय मा खालामनो थौ गामियावनो थांसै होमबालाय माने गामियाव फैबाय जों अनलाइनाव प्रार्थना गिर्जा रबिबार सनिबार बिदिनो जाबाय थाबाय सम सम सानफ्रामबो अनलाइनजों गासैबो गिर्जा प्रार्थनाजों जोङो बिदिनो खालामनानै लास्टआव मा खालामनानै थानो बे एबार माइखौनो गायदिनि दुब्लिखौथ' सिनाया थेवबो बारियावनो खोथिया फोबाय जोङो जि दै सारै सारै दाना खोथिया फोनानै दाना लास्टआव थाङै थुङै जोङो दुब्लिखौ ट्रेक्टर एवहोनानै जोंनि खृष्टान मानसिफोरनो ट्रेक्टर एवहोनानै आसरित जाबाय गामिनि मानसिया आरो बे माइ गायफेरि मोनसे माइ गायगोन मा माइ गायगोन बेलाय आसरित जाबाय दाना नै थायै थायै थाबाय जि मोजां दाना रबिबारखौथ' जों माइ गाया खाथिनि दाना मानसिया बुंबाय माबा आलि खाथिनिया मा नोंस्रा मैया माइ गायाखिसै खोथिया रोमोलाय लांसै जों रबिबाराव गाया ए गोदो गोदायनिफ्रायनो गायनानै जाबोबाय आजिखालि खृष्टान जानानैनो रबिबारखौ माइ गाया फाथा होबाय आरोखिनो फाथा होबाय दाना बिदिनो बहुद सिन्था खालामबाय ओमफ्राय प्रभु थाङै थुङै खोथिया एसे जौबाय जौनाय लोगो लोगो दाना खोथियाथ' एसे रानसावसाव जाबाय जि दुखु मोनबाय दाना सानैजों थांनानै बे बिब' बिनानाव थांनानै जोङो फोथाराव थांनानै ज' दाना प्रार्थना खालामहैबाय जों प्रभुनो लाजि फोनां मोननाय नङा प्रभु दाना जोङो नोंगौ बिदों खिन्थु उनाव ओरैबायदि आरो प्रार्थनाया मोनसे गोसोआव फैलायबाय प्रभु जा गरसे होयो बावनो जों मोनथावथाव दाना बेबायदिनो थानानै लास्टआव माइ ओंखारजासिम नायखायाखिसै जोङो दाना बिनि उनाव दाना माइ ओंखारनायसै सासे मोनसे खिथायबाय खिथायनानै बुंबाय मा आयै नोंसिना माइया जि मोजां जाबाय हा नंगौना नङा जाखो लग नायनो थांबाय जोङो नायनो थांबा जि मोजां देमग्लाय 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 जि मोजां फोथाराव नायनानै जि माने खुसिजोंनो इसोरखौ जों बारबाय दुब्लियाव जोंनानो बे बोसोराव बयनिफ्रायबो बांसिन जों माइ मोनदों प्रेज द लर्ड थिग बेबायदिनो इसोरा माबायदि खामानि मावनो हायो बेनि गेजेराव न'खरसेया फाग्ला न'खर बेदर गोथां जायो सामफ्रामबो दाना बे आं थाफैनाय समावनो सिथागुरि गामिनि मानसिफ्राबो सोरबा गाव थाबायबाय थाबा सासे थाबायबाय थानाय मोनो गिनाय आर्मिनि हिनजावा सोरबा सोरबा एलार्जि जानानै अबस्था गैया माननानै थानो हाया दाना प्रार्थना लानो फैनो हमबाय आंखौ लोगो हमनो सासे खोनानायनि उनाव सासे फैनो हमबाय थिथागुरियावबो दा जिथु जायगायाव दङ दाना बिनि उनाव थाङै थुङै लास्टआव बिदिनो दाना सानथाम फास्टिं थाबाय जों बे समाव लकडाउन आरो लकडाउनाव जोङो दाना सानथाम फास्टिं थानानै दखम भागखौ दाना मा खालामो थाव दाना बे समाव बयबो दालि होलायदों सोरबा माइरं रानलायनानै जादोंमोन ना बे समाव सोरबा लकडाउनाव दाना बे समाव आङो दखम भागनि फैसाखौ मा खालामबाय जमाथ' दङ दखम भागा गथिखे थाव 1 लिटार बुरजा लायनानै सानथाम फास्टिङाव थावखौ लानानै जों जबाय जनाय लोगो लोगोनो दाना सानथामनि उनाव फास्टिं सिफायखानानै खृष्टाननिखौथ' लाखाया बिसोरो गथिखे जों बेखौ डाइरेक्ट माबानाव गावबुरानाव जमा हैबाय गावसोर जेरैखि राननानै लालायदियासै थावाथ' सानथाम फास्टिङाव मोनफाखाबाय आसिरबादा थावाथ' जथेस्थ' आसिरबाद होनानै दोनखादों आरो बे थावखौनो 1 लिटार दाना बे सानथाम फास्टिंनि उनाव जोबनाय लोगो लोगो मनाजों साइकेलजों लानानै हैनानै दाना न'खर राननानै थावखौ बयनोबो होजोबबाय बे दिननिफ्रायनो इसोरा बिराद गेदेर मोनसे दरखन होबाय आंनो नै बे रिहाब सेन्टारखौ दा रिहाब सेन्टारखौ दा बहुद नै गथ'फ्रा दिनै नस्थ' जालांगासिनो दं रावबो सिन्था खालामनाय गैया गुवाहाटियाव नुबाय जोंखौ काउन्सिलिं होनो लेंहरो रिहाबाव दाना रिहाबाव नुबाय जोंनि बर' गथ'फोर हा नों बबेनि बिजनि नों बबेनि उमुगनि आयै मा खालामामोन नोंसोर बाबु जों ड्राग्स लायोमोन आयै बाबु आरो दालासैदो लाथारला जि अन्थाव होनो दाना अन्थाव होनबा आंथ' बिराद बोरैबा दुखु मोनबाय जिगाबनोबो ओंखारबाय दाना बिसोरो माइखौ माबालायनानै बक्स दोनलायलायनानै जोंखौ बे गथ'फोरखौ इसोरनि बोसोन बुंनो लेंहरबाय दाना बे समावनो बिराद मोजां प्रार्थना खालामहरबाय मालाबाबो सानाखै आंखौ बोरै हाब खुलिनाय होननानै बिनि उनावनो नै बे लकडाउनाव लाबोनानै इसोरा आंनि जुगैदि सानथामनि फास्टिङाव बिराद गिदिर मोनसे दरखन होबाय आरो बे दरखननि जुगैदि दिनै रिहाब सेन्टारखौ दिनैहाय बहुद आसरित रिहाब सेन्टारा रेजिस्ट्रेसन खालामनानै जानायनि उनावनो नैबे न'खर बेदर गोथां जाग्रा न'खर फाग्ला न'खरा दाना बिसोरो खृष्टान जानोसै प्रार्थना खालामो सानसे थायो आरो जाफिनो
प्रार्थना खालामो सप्ता खनसे थायो आरो जाफिनो न' सिङाव गिदिंबाय थायो माने आरो गामियाव मोनथिगौ बे बिराद फाग्ला जेराव हाबा जादों रावबो सान्थि जानो मोना हासुलाबायगोन गाबलाबायगोन जेराव मेरावनो माबालाबायगोन माने अयथासार बेखौ गामियाव बयबो मुगैयो होमबा बे मानसिया दिनैहाय होनबाना आङो बेखौ मा खालामबाय क'क्राझाराव लांनानै नोंसोरो बिदि जाबाय थायो होनबालाय क'क्राझाराव थौदो आं बिसोरखौ मालाबाबो ख्रिस्टान जाबो होनखायाखै फंसेबो गावसोरनि माबायानो बुंगोन होननानै गथिखे दासो आङो गावनि गारिजोंनो क'क्राझाराव लांना दोनहैदों दोनहैनानै बिसोरो 11 दिन थाबाय 11 दिन थानाय गामियाव गावस्रा बुंबाय बिजावजालिफ्रा नोंसोर ख्रिस्टानखौ जादोहाय आइमोनहा बायदि जादो बिजादै फिसा जायो नालाय सोमोन्दोआव बे आइमोनहा बायदिखौनो जादो जि मोजां बुंबाय बिसोरो आगोलाव दाना जों दिना 11 दिन थानानै दोननानै फैबाय फैनाय लोगो लोगोनो बिनि उनावनो रायलायजोब्बाय थांबाय ख्रिस्टान जाबोसिगोन दा दाना जोबनाय लोगो लोगोनो आरो लायफिनबाय आङो 11 दिन बाप्तिस्मा जाखाबाय आयै प्रेज द लर्ड बाप्तिस्मा लाखाबाय लाबाय दाना सानैबो बिसि फिसाय बाप्तिस्मा लाना फैबाय लाना फैनानै न'आव दोनबाय लासैनो दाना मिटिं जानो आरम्भ जानोसै गामियाव मिटिं जाबाय हुलस्थुल बुला बुलि खालामबाय दाना बिनि उनावनो मा जागोन दाना कर्टआव थांनानै एसे माबा खालामबाय एफिडेभिट बिसोरनिफ्राय लानानै माबा खालामनानै लानांबाय जोंनि बाप्तिस्ट चार्चआ बे माबा बिमल मोनहा गासैबो माबा खालामनानै रायलायनानै लास्टआव थाङै थुङै आरो सेकेन्ड टाइम आरो जाबावबाय मिटिङा एबार सेकेन्ड टाइमाव बहुद जायगानि मानसि जमा जाबाय ओमफ्राय दाना ओंखारनो होननानै जोंहाखौ माबानो फैबाय बेवहाय आरो फाग्ला फाग्ला मानसिखौसो दोननो खुलिबावनो नागिरदों खुलिबाय नामा बियो गथिखे बेखौ दोननो नाङा बे ख्रिस्टान आरो बिसोरखौ ख्रिस्टान खालामबावबाय आरो बावहाय रिहाब सेन्टार खुलिनो नागिरदों फाग्ला मानसिफोरखौ लाखिनो सिखाव डकाइट फाग्ला गोजाखौसो लाखिनो नागिरबावदों गथिखे बाव दोननानै गुरलाब रायजोनि मानसिफ्रा रबिबाराव दाना होमबा आंहा गुवाहाटिनिफ्राय फैगासिनो दं आं गिर्जा जोबनानै फैबा दाना बयबो जि स' हाबजोबनानै जि बुरजा दाना बिनि उनाव सोरबाबा अन्थाइ लाबायनो सोरबाबा माबा लाबायनो दाना लास्टआव फन खालामनानै खिथाबाय नै बिदि मानसि फैजोब्बाय र' बेबायदि खालाम नोंसोरो आं असिनो फन खालामबाय असिनो फन खालामबा असिया होनबाय माबाफोर सिफायनाय खालामबाय नामा खालामथ'वाखैमोन सार दे खालामाबा जेबो खालामना थाथों गावसोर थांगोन बियो नों मोनसे खामानि माव गाबोन फै आरो सार आं दासो थांगासिनो गुवाहाटिनिफ्राय थांगोन अखानायै थांबाय थांनाय लोगो लोगोनो लास्टआव असिया सिट फैदोंनो दाना असियाखौ दांलांबाय दाना लोगो मोनाखि दाना बुंबायमोन आं फन खालामबाय सार आं फैबायमोन मैया फैनांगौआ नों माबा मोनसे खामानि माव गामियाव सोर गावबुरा प्रेसिडेन्ट बिसोरनि खाथिसिम डाइरेक्ट थां जुदि माबा मोनसे माबा जायोबा आंनो खिथाहरदों ओमफ्राय दाना गारिनिफ्राय फैनाय लोगो लोगो न'आव थाङाबासिनो डाइरेक्ट हाबबाय आं फैबानो ओमफ्राय दाना प्रेसिडेन्टआव हाबनाय लोगो लोगोनो दाना बिसोरो मोखांखौ नाया खालामबाय उनाव जाय मानसिया बेयो माबा खालामदों गावबुरा प्रेसिडेन्टआ दाना बियो थांखुमानो नागिरबाय दाना नों बहा थाङो मैसो दै दौहैनो हा मैसो दै दौहैनो र' गोबाव जागोन आं एसे खोथा रायलायनोसो फैदों फै होननानै आच्छा मा जादों एथ' हुलस्थुल जोंनि न'आव जे थांनानै जे बिदि माबा खालामदों आच्छा मा जादों नङा बेसोरखौ दोनलाथ' बिसोर ख्रिस्टान जाबायना नों ख्रिस्टान खालामनायनि आंथ' ख्रिस्टान खालामाखै बिसोरखौ आंथ' मालाबाबो बिसोरखौ ख्रिस्टान जाहोनाखै मोनसे खोथाखौ सिन्था खालामदो बेहाबो थांनानै थानो लुबैयो अजा बेजाजों जेनबाय दिनै बिसोर थांनानै थानो लुबैनाय होमबा बिसोरनि थैनायखौसो सारादु जानोसै नेनानै दंमोन नामा नोंसोरनो बिनि बिब'आ जाम्बि जानानै गौरां दैयाव हान्थुसे दैयाव उब्रेनानै थैनानै थाबाय सोर रायजोआ माबा लादों बिनि फिसालाया फासि लानानै दिन्दां थैबाय खयदिननि उनावनो रायजोआ मा डिसिसन लाखो बे हौवाया दिनै जौ लोंनानै रांख्रेबलांनानै थैलांबाय माबा लाखो दा बेखौ सैताना दिनै बेखौ बेबायदिखौ फुनानै लांदां जाजोब्बाय फुयै जायो बे खानायखौनो फुयो माबा खालामो बेदर गोथांखौनो जायो होनबा बे मानसिखौ दिनै थांनानै थानो बे ख्रिस्टान जानाय नोंस्रा मा खहा जाखो बिसोरखौ थांनानै थानायनि थाखाय नोंस्रा मा खहा जाखो गामि गामि जौ फाग्ला जानानै थानोसो मोजांमोन गथिखे होमबा बे मोनसे समाज नामा बेयो नङा नोंखौथ' ख्रिस्टान खालामदों होनाखै बिसोरो ओमफ्राय जिखुनु बेखौ बार होदो बे रिहाबखौ माला थिखोगोन रिहाबथ' होननो रोङाखि बै सेन्टारखौ माला थिखोगोन मा सेन्टार मा बे फाग्ला दोननायफोरखौ माला माबागोन बेखौथ' रायजोआ दोना बेफोरबायदि एफा गाज्रि बुस्थु जानायखौ दोना आरे बे गथ'फ्राथ' गाज्रि बुस्थु जादों बेखौ फाहामनो थाखाय लाबोदों नोंसोर सापर्टसो खालामनांगौ नोंसोर सहायसो खालामनांगौ दिनै गथ'फ्रादि गासिबो जेनेरेसन जोबलांसिगोन बेखौ मानो सिरियास लायाखै दिनै हस्पिटाला एथ' गाज्रि बेसोरखौ दिनै
दुनियानि लेथ्रा बेमारि दिनै बेहाय लेथ्रा जाफैगोन बेखौ मानो बादा होदिया दिनै आं गथ'फोरखौ मोजां खालाम लाबोनायखौ बेहाय मा बेमारा बोरै सन्देरनो बेहाय फिसा बुंबाय लास्टाव जि हक दिनै दंना मादैया दङ आंथ' शुक्रबारसिम दङ आंथ' समबारनिफ्राय शुक्रबारसिम थाखायो गतिके दा रायजोफ्रा थांगोनदां नोंसिनिसिम फैबानो जाबाय दे होमबालाय दा फैयो ना मायो फैदो बेनो गथ'फ्रा आङो सिङाव जिथु दोनदों बे आंनि रिक्सआव रावनावबो थाङा बे गथ'फ्रा आरो बे गथ'फ्रा सोरनावबा डिस्टार्ब खालामहैयोबा बेखौ आं रिक्स लागोन नोंसोर रिक्स लानाङा होनदों थिग बेबायदिनो खोथा थाङो लास्टआव थाङै थुङै जों रायजोनि थांगोन होनदोंमोन एक्सुवेलि दिनैसिमबो सहैयाखै प्रेज द लर्ड रावबो थाङाखै दिनैसिम खिन्थु नै दाख्लै जा सासे गथ' खारनाय लोगो लोगोनो जोंनि न' दर नारदों माबादों होनफ्लानानै सिखा रुवा दाव लालाबायनानै फैनानै लामा मोखां गारलांजोब्बाय मानसिफ्रा हाबहैनानै धमखिहैबाय हाग्रा गोजाखासो बे गथ'फ्रा मोजां जाया जोंनि न'बो दर नारहैदों जोंहा फिसा हिनजाव दं ओरैदि उमुक थुमुक बानायला हैबाय हाबा दंमोन नालाय बे दिना हाबानिफ्राय जौ लोंना फैनानै नै दाख्लै हुलस्थुर बे दिनाबो आं गैया गुवाहाटियावसो थिग बेबायदिनो बेनिखायनो दिनै एसेबां अन्थाव गथ'फोरखौ नस्थ' जानो जे थांगासिनो दं ओंखायनो दिनैहाय जोंखौ बाइबेलाव बुंनाय बोसोनफ्रा ना ओंखायनो दिनै जिथु अबस्थायाव जोङो दिनै लकडाउननिफ्राय जिथु बासायनानै फैबाय आरो दिनैहाय बेफोरनि गेजेराव बेफोर हादारन मोनसे माबासो ना बेफोरखौथ' जों एसेबां गिदिर माबा होननानै साना गतिके बे समस्याया नुजागोन खिन्थु नांबाय थाया बे गावनो गोमोरलांगोन थिग बेबायदिनो बिनि उनाव दा बे माबानि सायाव ना रिहाबनि सायाव दिनैहाय आङो मोनसे बाइबेलाव ओरैबायदि मोनसे गोसोखांना फैबाय आं बे हिद'पदेकआव ना हिद'पदेकखौ मा होनो नोंसिनि हिद'पदेकआव मा बुङो बोसोन बिजाब होनो नामा गितनि उननिखौ बोसोन बिजाबखौ होनो बेयो 24:11 पादाव 10निफ्राय फरायबा मोनो 11सिम मृत्यु निमित्ते निया लोকক रक्षा কৰিবলৈ হত হবৰ অৰ্থে তৎতকৈ কঁপি যোৱা মানুহক উদ্ধাৰ কৰিবলৈ তুমি খোজ নাখাবা नोंसोर बे थैनो थांनाय गथ'फोरनि लामाखौ नोंसोरो बेसोरखौ बोखांनो थाखाय माने बोखांनानै लाखिनो थाखाय नोंसोरो मा होनो गोनो गोथो दा खालामसै नोंसोर बे गथ'फोरखौ बासायनो थाखाय गोनो गोथो दा खालामसै होनदों बे बोसोना दिनै आंखौ मोनसे साहस लाबोदों आरो बे साहस लानानै आं दिनै गथ'फोरखौ दा इसोरनि अननायाव दिनैहाय 60 जननि बारैसो दं खोमा ना बाबु जोंनि देहायाव थिग बेबायदिनो 60 जननि बारा दा गथ'फोर दङ आरो बिनि गेजेराव बुंनाय बायदिसो जायो प्रमद बर'खौ बहुद दिननिफ्रायनो फैनो बे रिहाब सेन्टारखौ प्रमद बर'आ बिराद दायित्व लानांगौमोन बहुद बे गोनांथिमोन बड'लेण्डआव बर' जायगायाव बर' हारिया जे जोबस्रांसिगोन मोनसेल' नङा मोनब्रै जेनेरेसन 12 बोसोरसिम फैबाय जोंनिया लाबोनायाथ' 13 बोसोरल'मोन 14 बोसोरावनो फुरा जायाखै सानै गथ' दङमोन आरो दा बिनि स्रिनि हिसाबै ओंखारबाय होनबा दा एक फाल'फ्रा मोनसेनिफ्राय 4टा माबा जेनेरेसन मोनब्रै जेनेरेसना साफा स्लिम जाबोगासिनो दं माथो बर' रायजो दाबिगोन माथो बर' रायजो थाबावगोन दालाय मा हारि थाबावगोन मा जाथि थागोन नों आंहाथ' बैसोजों लोगोसे मोनसे समाव जोङो बिदाय लानांखागोन सम बायदि होनबा जोंनि उनावलाय सोर थागोन बेनो आंनि साननाया मथथे आब्राहाम इसाहाक जाकबनि इसोर आब्राहाम इसाक जाकबनि बंस'खौ जेरैहाय इसोरा बेंनानै लाबोदों नै जोंनि फिसाफोरखौ बेबायदिनो बिसिनि जगैदि इसोरा नोंगौ बासायनायखौ बा सेंग्रा सिख्लाफोरखौ लाखिगोना आंहा बेल' आसासै दा बिनि गेजेराव संसाराथ' दा बिमा बिफानि मोननांगौ फिथाइयाबो बेनो आरो बिमा बिफानि भुगिनांगौबो बेनो जानानै फैबाय दा बिनि गेजेराव जोंनि खृष्टान मानसियाबो बहुद हाबफानानै दं ड्राग्सआव मद भां जौआ जोबनो थाङाखि जौआ बांदोंसो जौ लोंनानै मानसिया थैलांगासिनो दं जौआ खुनुदिन बन्द जायाखिसै जौनि लाइसेन्सआसो बांसिनबाव मालाय बिस्रा माबायानो टेक्सआनो बावसो साबसिन मोनो जाहैबाय जौआवसो होनबा दा बिनि गेजेराव दा ड्राग्सआ आराम्भनि हे माथों आराम्भनि जाबाय जिहेतु बे ड्राग्सआ मालाबाबो जोबला आराम्भनि जाबाय गतिके बे ड्राग्सनिफ्राय जोंनि फिसाखौ माबोरै बासायगोन दा जोंनि माबानिफ्राय रिहाबनिफ्राय 3 थांबाय आरो 4 थांबावगोन बाइबेल कलेजाव गथ'फ्रा प्रेज द लर्ड
दा माबायाव 7 थारिखआव थांगोन गथ'आ माइकेल होननाया फैफानो गोसोमोन गारिया फिसा नालाय जायगा थोआखिसै लाबोनाय जायाखिसै गथ'खौ फैनो आसामोन थिग बेबायदिनो ओंखायनो दिनै रिहाब सेन्टाराव दिनैहाय प्रमद बर'नि बिब' असिनि फिसालाया दा दंफैयो हांजानानै खर' गाज्रि जानानै दं मैया बिदिनो आं प्रार्थना खालामनो लेंहरबा सियाराव जनानै खालामो बाबु मा नुदों नों माबा साया माया नुयो न गथ'आ माने बेलेग धरननि माने एक्टिं खालामबाय थायो आरोखि ओमफ्राय माथो आसलानो दं बेजों गतिके नोंनि खोमायाव माबा रायलायफैबाय थायोना बाबु जालायबाय थिग बेबायदिनो दा बे गथ'नि जिबनाव ओंखायनो दा प्रमद बर'आ गावनि माबाफोरखौ जेफोरखौ गावनि माबाफोरखौ लांनानै हमनानै लाबोनानै दा सोनानै दङ ओंखायनो रिहाब सेन्टाराव जेन मोनबा मोनसे दायित्व जेन लानानै बियो मोजां मोनसे जेन जोंनि थाखाय सिन्था खालामो रिहाबनि थाखाय प्रार्थना थाबानो जागोन ना बेनो गतिके बेनो आरो बेनो बुंनांगौ बाथ्राबा बहुद थायो समायाथ' नोंसिना बारा गोबाव लायादां दिनै एसे समा माबा जासिगोन ना एसे सामफ्रोमबो लोगो मोना ना एसे धैर्य हमदो ना धैर्य हमनांसिगोन ओंखायनो बेनो दा जोंनि माखासे बहुद जिबनाव जोंनि बेफोरबायदि काहिनिनि गेजेरजों जोङो दिनैहाय बेफोरो बेसेबां जि समस्याफ्रा जानानै फैगासिनो दं दा इसोरा आंखौ बेबायदि बाहायनायाबो इसोरनि बिराद गेदेर मोनसे परिकल्पना ओंखायनो दा जों मिथिगौ जिसु ख्रिस्ट'नि जिउआ थैयाव लानानै फैनानै आरो जोंनि जिउआव दा थैजों दङ आरो बे थैखौनो दिनै सैताना गोदोना दाननानै डाइरेक्ट गाननो देखायनो हायाखि बे गाज्रि बुस्थुआ आरो बेनो जाहैबाय बिसोरखौ इनडाइरेक्टलि डाइरेक्ट थैयावनो हाबबाय इनडाइरेक्टलि बिसोरखौ थैयावनो सिङावनो थैयावनो हाबबाय मानो होनबा थैयाव जिबन दं आरो थै नांनानै पापआ थैयावनो थानायखायनो बे पापनि जिसुआ दिनै मोदोम आरो थै लानानै संसाराव फैनानै दिनै बे क्रुसाव बलि बिधान जानायनि खारना बेनोमोन दा बेनि थाखाय बिनि सायाव दा बेनो जोङो आङो दा बेनिखायनो बिनि उनाव गुवाहाटीनिफ्राय क'क्राझारनिफ्राय गुवाहाटी आङो क'क्राझाराव जेला समबारनिफ्राय मालाबा रबिबार गिर्जा जोबनाय लोगो लोगोनो बेलासियाव फैयो हराव 9टा 10टायाव सफैयो ओमफ्राय समबारनिफ्राय आङो शुक्रबारसिम थायो शुक्रबाराव 12टानिजों थांगोन आरो नङाबा निजा गारि लाबोबा आंनि निजा गारिजों बेलासि थाङो शनिबार रबिबारखौ आङो माबानानै गालाङो आरो बिस्रा बे दिना जेबो खामानि गैया बेलेग बिसिनि प्रग्राम थायो शनिबार रबिबार थिग बेबायदिनो इसोरा दिनै आंखौ बेबायदिनो लांलाय लाबोलाय खालामनानै दङ इसोरा सलायनायखाय दिनै आं सोलिनानै दङ गतिके आंनि अनुर'धा बेनो नोंथांमोना जेन आंनि थाखाय फिसाफ्रा जेन आंनि थाखाय आर'ज खालामो आरो बेबायदिनो जेन हस्साकै इसोरनि आत्मा थायोब्ला मा बुस्थु मा मेंनाय गारियाव गाखोदों न' मोनहैनांगौ आरो फैबा गारियाव गाखोबाय आं क'क्राझार मोनहैनांगौ आंना बे मोननैल' टारगेटआ खिन्थु जेबो अनुभब खालामा आङो देहायाव माबा मेंनाय बा माबानाय जेबो माने भाब फैया आरोखि ओंखायनो इसोराबो ओरैनो बुङाखै ओंखायनो दा बेनो दा मानसिफ्रा बिराद प्रश्न हाबाब बोरै गुवाहाटीयाव थांलाय फैलाय गुवाहाटीयाव थाङो क'क्राझारनि आजां गाजां ड्राग्स एडिक्टफोरनि माबायाथ' बेलेग फार्स्टआवथ' आंथ' बिराद सिन्था खालामबाय बिराद गिलुं माबा बुस्थु थेक गोलैबाबो गुरलाब सिखारलाबायग्रा जाबाय आङो माबा मोनसे हाल्ला खालामबाथाय खोमाया फिसा फिसा जानानै थानोसै फुं सिखारनानै नायनोसै जायाहाय बे एरियाखौ आं बन्द' खालामफिनगोन सानबाय आङो बे एरियाखौ आङो नाङा आं खुलिला बन्द' खालामफिननांसिगोनसो दां नङा प्रार्थना खालामबा ओमफ्राय बेलेग धरननि मोनसे माबा फैयो साहस फैयो प्रार्थना खालामबा बेलेग मोनसे इसोरा आरो शक्ति होयो अब्ला होमबाना आरो इसोरनि बायख्यफ्रा आरो माने फरायनाय लोगो लोगो बेलेग मोनसे इसोराबो सम बायदि इसोरनि बायख्यखौ आंनो माबा खालामना होयो होमबा बे समाव आङो जिसयानि 40-31 পরাও বেवहायबो मोनलायबाय आं बे समाव কিন্তু যিবিলাকে জিহুৱালৈ অপেক্ষা কৰে তেওঁবিলাকে নতুন নতুন বল পাব তেওঁবিলাকে কুৰৰ পক্ষীৰ দৰে ঢেউকাৰ ওপৰলৈ উৰিব আৰু তেওঁবিলাকৰ লৰ মাৰি ক্লান্ত নহ'ব তেওঁবিলাকে গমন কৰি ভাগৰ নাপাব আৰু এনেকুৱা কোনে কোনে চলাইছে आरो बेफोरबायदि दिनै जेसेबांखि जेखि जेरावखि थांनानै फैया मानो
थांलाय फैलाय खालामा मानो बेखौ माबायदि बियो माबायदि बोलो मोननानै बियो दिनैहाय माने दाउफोरजों रुजुनानै ना दाउस्रि माबाफोरजों रुजुनानै बियो फाख्रि माबाजों बियो माबायदि उरायनाय बायदि गावनि माबाखौ उरायनाय बायदि देहाखौ सोलिनो हायो आत्मायासो सलायगासिनो दं ओमफ्राय बिनो दा बिनि गेजेराव बावहाय बुंदों आरो जिसुया बे 40-31 दोननाय दै बे बाइकखौ आंखौ बिराद मोनसे स्ट्रं लाबोदों आरो জোহনাও তিনি আদাও বুंदों বায়ুয়ে সেই দেশলৈ ইচ্ছা কৰে সেই দেশলৈ বৈ আৰু তুমি তাৰ শব্দ শুনিবলৈ পাবা কিন্তু এই ক'ৰ পৰা আহে কলৈ যায় তাক নাজানো আৰু আমাৰ পৰা জন্ম প্ৰত্যেক মানুহৰ এনে হ'ব ओंखायनो आत्मानिफ्राय जोनोम मोननायफ्रा बेबायदिनो जागोन होनदों बायुए होनदोंना जहननि तिनि आदाव बुंदों एसे फरायनानै होनसै जागावनो बारा गावनि गोसो जानायनि थिङै बारो आरो नोङो बिनि सोदोबखौ खोनायो नाथाय बियो बबेनिफ्राय फैयो आरो बहा थाङो नोङो मिथिया जिउजों सारिजानाय साफ्रोमबो बेबादिनो जिउजों सारिजानाय आत्माजों परिपुर्ण जायहा आत्माजों सुस्राजाखाबाय आत्माजों पुरा कमप्लिट ना आत्मायाव जिसुनि बाहेरा बे बेलेग बुस्थुखौनो चान्स गैया आरो बे मानसिनि सायाव बे बुस्थुखौ नुनो मोनगोन बारा फैयो बबेथिं थाङो शब्दल'सो खोनायो बिलाइखौल'सो नुयो जों मावनाय आयु बार बारदोंना बारा नांगौ बेसेबां गोजोननाय मोनो बे बिराद आनन्द ना बारा होमबा बे बारनि शब्दखौल'सो नुयो जों नुनो मोनो अब्ला बेबायदिनो जायहा आत्माव जोनोम मोनबाय आरो बे आत्माव जोनोम मोननायफ्रा बेफोरबायदिनो नुनो मोनगोन आरो बे धोरोमैनो सोलिगोन बेखौ आंनि गौरब नङा बियो इसोरनि गौरब जाथों बेनिखायनो आरो बेखायनो जोङो दिनैहाय आत्माजों परिपुर्ण हलनेना जोङो आत्माजों दासिमबो मोजां सुस्रा जानाय जानो हादोंना हायाखै बेखौ गावनो जाज खालामदो गावनो साननानै नायदो संसारनि माखासे साननायजों दाबो दं नामा आङो नांगौ बुस्थुआवसो दासिमबो गोसो दं नामा नांगौआ प्रयजना मोननैल' जोंनि थाखाय गतिके बेफोरबो संसारनि बुस्थु संसारनि धन दौलत संसारनि थाखा फैसा गासैबो संसारावनो थालांगोन एसेबां धन दौलत बारा जागोन दुनियानि जाब्रा होनखायो आं बांद्राय सम्पति थानायफ्रा जाब्रासो आरो बे जाब्राखौ लानानै बेसेबां टेनसन मैया जोंनि बे माबायाव बेंटल बिजनि बारनानै बे बिजनि बेंटलाव लामा मोखाङावनो जौनि थाखाय दोनफैदोंमोन बेखौ खिन्थु बारा मोजां नङा आसरित जालायलायबाय मैया आं बे ग्लास बायदिखौ फरायनो थांदोंमोन शरुमाव दिनै आङो आलासि गाबोन लांथारनांगौ गारिया गंसे बायनानै दं लुकिं ग्लासआ गतिके बेखौ फरायनो थांनायाव दाना बेनाव फन खालामबाय लोगोफ्रा जोंनि गथ'फ्रा दाना खालामनानै बाय हाबफै दाना थांबाय गथ'फ्रा नितन दामोननि न' ना मा जाबाय औ बेनो नङा बाब्रे बाब गिलायलायबाय गथ'फ्रा न'खौ नुनानै दाना फिसाला सानै बिहामजोबो फिसालाबो इन्जिनियार बाहेरायाव थायो बेंगलर दा कलकातायाव फैबाय ओमफ्राय दाना बिनि फिसालाया सासे बिराद जौ लोंबाथाय सैतान होननाय बायदि जायो दाना बे गथ'आ गिर्जे दाना बेखौ लेंखोनानै काउन्सिलिं लानायाव बे गथ'आ दाना बाइबेलनिफ्राय रोफै खोथा बुंनायाव ओरैबायदि मोजां मोनबाय बियो बे दिननिफ्राय मोजां मोननानै बियो ओरैबायदि बिमानि सिगाङाव बुंबाय थाबाय हैद मादैमोननि धर्मखौसो लागोनलै आङो मादैमोननि धर्मआथ' बिराद मोजां आन्टिया आंखौ जि बाइबेलनिफ्राय मोनसे बोलानानै जि मोजां मोजां खोथाखौ आं दिनैसिमबो संसाराव खोनाफेराखै रावबो आंखौ बिदि बुजायफेराखै खिन्थु बे मादैया ओरैबायदि मोजां खोथा बुंदों आं बिराद मोजां मोनो हैद आं ख्रिस्टानखौसो लागोनलै ख्रिस्टान हिनजावखौसो लासिगोनलां नङाबा गाहा हिन्दु गोसथोनाय दंखायो लास्टआव थाङै थुङै अकस्मातै बिदिनो खेबनै लाबोनाय जाबाय बेखौ हमनानै जौआ लोंबाथाय सैतान हमनाय बायदि जायो लास्टआव थाङै थुङै लाबोखानानै नै दाख्लि लास्ट थांनानै हाबा खालामब्रबबाय जाबाय हाबायावबो दाना जौआ लोङाखै दाना हाबाया लाबोब्रबनानै गथ'खौ जास्ट पार्टिल जाहोदों जाहोनाय लोगो लोगो दाना बियारा बेसेबा बुरजा दोनफैदों दाना लोंनो लुबैबाय दाना लोंखुमाबाय दाना हाबायावनो दाना मोदाय जाहोनाय जाबाय दाना हिनजाव गाबलाबायनानै दाना गावनो गाबनानै फन खालामबाय आन्टि आं बेनि रावखौ सिनायखायो आं जौ लोंबाथाय आन्टि होनजाव दे नोंना आवाजआ बेलेग जालायबाय मा जालायखैबा आन्टि आंना हाबा दिनै हाबा ओमफ्राय
मारै दे ओमफ्राय औ बै हाबायाव बिराद बुस्थु बियार खालामना दोनथ'नानै लोंफ्लाङो हौवा गोदाना जौ लोङो नामा जाम्बा होनबाय आं गोदाना नुनानै लोंफ्लांबाय जाबाय थानो हायिनि लोंफ्लांबाय तात बिदि नङाना होननानै बिदिनो बहुद बुजायहरबाय माबाय दाना हाबायाव मानसिफोरखौ जाहोखां लोंहोखां जौआ लोंनानै दाना बा बेलेगावसो खारनानै थाहैबाय हिनजावनि लाखिनो हिनजावा गाबलाबायबाय दाना बिमा बिफा अखा थमब्लेद नेनांबाय दाना हिनजावखौ फासायनानै थैजानो गिबाय आजिखालि थैनाया गेदेर बाथ्रा नङा अपमानजों फासायनानै थैलाबायगोन नामा रनजिता आर'ज खालामदो आंनि फिसालाखौ नोंनि धर्मखौनो होथारदो जाला हरथारबाय बिमाया ओमफ्राय प्रार्थना माबानानै खालामनानै हरनानै दाना लास्टआव दिनै लेंहरगासिनो आंखौ दाना नै मैया हाबबोबाय हाबबोनानै बिसिखौबो फिसायखौबो बिथोराव जिरायनानै ओंखाम संग्रायाव गिर्जा नागिरदों दा गिर्जा नागिरदों केथलिकनाव थांनो लोगो लाहैदों खबरदार केथलिकनाव थाङोबा ख्रिस्टान जानायनि जेबो लाब गैया ओमफ्राय हिनजावआ डाइरेक्ट होनबाय ख्रिस्टानखौसो बरनाम लाबोगोन आन्टि मानो होनबा बिराद जौ लोङो जाय मानसिया बे केथलिक जाय ख्रिस्टान दा बेजोंसो लोगो जादों आन्टि जाबाय बिदि नङा जों जिसुखौ बिदि एथ' अमान्य बिदि एथ' मिनिंलेस जों जिसु ख्रिस्टान जानानै लाब गैया जानोथाय जानो मोजां ख्रिस्टान जा मोजां जिबन जा मोजां माबा जा गतिके बेबायदिनो बहुद खोथा बुजायनानै दा बियो खाथियाव गिर्जा जेबो गैया केथलिकसो दङ दा बबे गिर्जायाव हरनो बेखौनो आं सिन्था खालामदों आरोखि दा हिनजावबो हौवाबो गिर्जायाव थांनो थाखाय रेडि जानानै दं ओंखायनो खेबसेल' कास' कट्रायाव फैदो फैनानै बिसोरो मा डिसिसन लायो बिसोरजों मोजां जगाजगखौ लानानै कास' कट्रायाव जायो ना बबाव खाथिसिन जायो बाव माबा खालामदो होननानै आंना बेल' जेरावखि जि जाया मानो बहुद मानसि आं मेडिकेलाव मोनो आंनि माने गोसोआ खुनु डिनिमिसननि खोथा आंनाव फैयालाय खालि ख्रिस्टाननि बादै जिसुखौ फोथायनाय ओमफ्राय जेराव खाथियाव दं बेयाव थांदो होननानै थिनहरो आरोखि आं जेराव खाथि बाव सहस जाथों बावनो थांथोंसै होननानैसो आङो बयखौबो थिनहरो हिन्दुफोरबाबो आङो मेडिकेलाव लोगो मोनबा बुङो नोंसोरो खाथियाव गिर्जा दंना गैया दङ बारा गोजान नङा उमुक 2 किल'मिटार उमुक नोंसोरो मेडिकेलाव एफा गोजाननिफ्राय फैदों खाथियाव 2 किल'मिटार नोंसोरो बेमार आजार थांगोन आरो चेकआपआव फैनांगोन थांगोन बेमार आजार जाफिनगोन मेडिकेलाव फैफिननांगोन गतिके नोंसोरो बै दुइ माबानि जास्ट 2 मिनिट बा 3 माबानि लामाखौ नोंसोरो थांनानै हारिनि आत्मिक कमप्लिट बुस्थुखौ नांगौबा थांदो बे गिर्जायाव आं बुंदों नोंसोर बाव थांदो कमप्लिट मोजां जागोन थिग बेबायदिनो बहुद मानसि बिदिनो मोनबाय बैसाल' ओंखायनो जोंखौ डिनिमिसना जोंखौ सोरगोआव लाङा डिनिमिसना जोंखौ मालाबाबो माबा खालामा नंगौ जों मोनसे न'खर दानानै होदों जोंनो मोनसे मण्डलि दानानै होदों आरो बिदि बे मण्डलिनि सायाव सोरबा जुदि गिर्जा आरो मोनसे मण्डलि दाफैबा मोजां नांगोन नामा मोजां नाङा गतिके बे जायगानिखौ बेवहाय हराबा बबे जायगायाव हरनो गतिके डाइरेक्ट बिमलखौ आं फन खालामबाय ओंखायनो बिमल नोङो थांदो नै जगाजगखौ बिमलनि जुगेदि दिनै बे फंबाय आरो बिनानावखौ इसोरा दिनै नोंसोरजों एफा गेदेर मोनसे मा जिबनाव दिनै नोंसोरखौ बेबायदि दैदेननो थाखाय दायथ'खौ बिसोरनि सायाव हरबाय गतिके बे गोथां रुप हाइटखौ लानानै बिसोरनि जिबनाव दिनै नोंसोरनि सायाव दिनै बेफोरखौ लानानै फैबाय ओंखायनो बाहाय हनि आरो गासैबो आं नोंसोरनि खाथियाव बेनो आरो जोङो दिनै बेफोरनि गेजेरजों जोङो दिनैहाय जोंनि जिउखौ बासायनांगौ बेनो दा मणिपुराव बेसेबां मा घटना जागासिनो दं मणिपुराव दिनै बेसेबां हाजार मानसि थैगासिनो दं बहुद ख्रिस्टान मानसिफोरनि गिर्जा सावगासिनो दङ होमबा बिसोरनि सायाव दिनैहाय जों प्रार्थनायाव दङ दा उपाय गैया आरो बाइबेलाथ' प्रमान होखाबाय जायगा थायो आखाल जागोन थायो माराखाथा जागोन थायो माने जाथि बिरोधि जाथिथ' जागासिनो दंखायो जाथि बिरोधि जाथि फैगोन धर्म बिरोधि धर्म फैगोन धर्म बिरोधि फैनाय लोगो लोगो आरो मा धर्मनि जागोन बेखौ आरो इसोरनि बे मोनसे गेदेर मोनसे माबा लाना दोनखानाय गतिके धर्म बिरोधि फैयोबा गिनाङा दै धर्म बिरोधि फैयोबा मालाबाबो नोंसोरो गिनांगौ दरखार गैया मानो होनबा जों थैखानांखागौ सानसे नङा होमबा मानसिया एथ' गारि एक्सिडेन्ट जानानै थैलागासिनो दं हनै माबा मोनसे बेमार जानानै थैगासिनो दं हनै बुलायलायनानै थैलागासिनो दं हनै सोरबा गोथां गोब्राम खोथा जागासिनो दं ख्रिस्टान जानायनि थाखाय जिसुनि थाखाय नोङो रायजानाय बुजानाया बे नोंनि थाखाय बेसेबां गेदेर मोनसे किरिटि दै ओंखायनो
बहुत मानसियानो फासयनानै थांदों बहुत मानसियानो माबा मोनसे समस्या फैबा स्रोद फासयनानै आं खृष्टान नङा होनग्राबो ओंखारगोन ओंखायनो बेफोरबायदिखौ इसोरा मालाबाबो संसार होनाय नङा ओंखायनो जोंनि जिउआ लाइफआ बहुत गुरुत्वपूर्ण जोङो साननो गोनां बेनो दा बेनि गेजेराव मणिपुराव जानाय घटना जोंनि जायगायाव जे जाया बे जानाय नङा बे नङा बबे समाव मा जागोन मा फैगोन जों बेखौ रावबो मिथिया हरनि थाखा रात नाबि थाखा ओंखायनो जोंखौ हर माने नेनानै थादो सांग्रां जानानै थादो मानो होनोबा जों दा धर्म जुद्ध फैगासिनो दं जिहेतु धर्म जुद्धआ मारै जागोन एपिसिया लिरनाय जोंहाथ' 6:10 लिरबा फरायबानो जथेस्थ' स्पष्ट जोंखौ मा बुंदों नोंसोरो धार्मिकता बुखौ बोरै फिनदो नोंसोरो सान्दि खाफ्रादो माने गोरा जादो आरो नोंसोरो जुथा गाननानै माबा खालामदो रेडि जादो ना ओंखायनो एपिसियाव लिरनाय 6:10 फरायबा स्पष्ट जोंनि बे तरवाला मा आरो तरवाला जाहैबाय बाइबेल ओंखायनो बेनो तरवाल प्रार्थना ओंखायनो खुनु कारो डिनिनेसनजों जोंहा नांनायनि खोथा गैया खुनु रावजोंबो माबा नांगौ गैया जोंनि टारगेटआ बेल' बे जिसुखौ मिथिनांगौ सोरगो रायजो लामायाव थांनायखौ बियो क्लियार होनांगौ जिसुआ बुंखाबाय आंनो सैथो लामा आंजों नङाबा रावबो बिफानाव सहैया आरो बे बुस्थुखौ ओंखायनो जोंनि खिथानांगौ बेनो जोंनि लामाखौ जों जेरै मोनदों बे लामाजों जोङो देखायनांगौआ बयहाबो मोनसे दायित्व दङ ओंखायनो दिनै जोंनि न'खर परियालखौ जेरै लाजोब्बाय थेवबो जोंहा मोननै परियाल दंबावो फंबाय आरो बिनानाव बे सानैया दाबो मोनबावाखै इसोरखौ गतिके बेनो बुंनांगौबा बहुद खोथा दङ गतिके समायाबो देरि जालांगासिनो दं बहुद बेलेग बेलेगनि लाबोदोंमोन खोथाया बेलेग बेलेगथिंसो थांबाय इसोरा बेखौसो लानानै फैबाय खिन्थु बहुद खोथा आङो माबा खालामनानै जिथु रेडि जानानै फैदों बे मोनसेबो फैयाखि खिन्थु जितु दा बेवहाय बुंनाय बाथ्राफ्रा निस्सय इसोरा आङो इसोराव गथायखायो बबे जायगायाव थानानै मा बुंनांगौ मा बाथ्राजों मा रायलायनांगौ प्रभु जेराव दरखार जायो प्रयोजन जायो बेखौसो नों आंखौ बाहायगोन रायजाल' बेनिखायनो समायखौ आङो आरो गोलाव खालामला इसोरा नोंसिनि सायाव बयनिबो सायाव बोर थाथोंसै आरो जोंनि फोथायनायफ्रा साधारन बाला न'आव न' लुनाय बायदि जानाङा अन्थाइ थाफायाव न' लुनाय बायदि जानांगौ अन्थाइ थाफायाव लुयोब्ला पितरखौ जेरै बुंनाय बायदि नोंनि जगिदां मण्डलि स्थापन खालामगोन अन्थाइनि न' लुगोन अन्थाइनि न' लुनाया जाहैबाय जोंनि गोसो गोरबोआ তোমালোকৰ হৃদয় মোৰ মন্দিৰ আৰু সেই মন্দিৰটো যেতিয়া আমি শিলেৰে ঘৰ বনাইছো কোনো ধুমুহা বতাহে কোনো তাক লৰচৰ কৰিব নোৱাৰে বালুৰ ওপৰত যদি ঘৰ বনাইছে তেতিয়া ধুমুহা অলপমান আহিলেও উতুলাই লৈ যাব एसेयावनो बियो गुलुंलांगोन माबा मोनसे खोनाबानो बियो फासयगोन अब्ला बेफोरनि गेजेरजों ओंखायनो बेनो प्रिय भाइ भनि बयनिबोसिम दिनै नोंगौ पबित्र बाक्य बोसोनफ्रा बहुत निगुत तत्व खोथाफ्रा नोंसिनि आखायाव दंजोबो बाक्य बोसोना बयनिबो आखाइ आखाइ दंखाजोबो बाइबेलखौ नायदो आरो गोसोआव बोलोखौ लाबोनो थाखाय बे गिदिर मोनसे हायख'आ नोंसिनि थाखाय दिनै प्रयजन होननानै आं सानो आरो बे हायख'जोंनो दिनै जोङो मण्डलिया बहुत इसोरनि रायजोआव बारायनानै दङ आरो बे हायख'आनो मानसिफोरखौ पहराव लाबोदों आरो बे पहरानो जाहैबाय जोंनि बिराद गेदेर मोनसे जोंनि प्रुफ दै ओंखायनो बेखौनो आङो आरो गोलाव खालामनो सानला कारेन्टआबो थांबाय फैगोन कारेन्टआ फैफिनबाय जि हक आङो एसेयावनो आंनि बुंनाय बाथ्राखौ एसेयावनो फोजोबबाय आङो गुसुङै धन्यबादनि प्रार्थना खालामो